उदालगुरियाव सोमजिदों मोनसे गिख्रंथाव हिंसायारि जाथाय। 2,50,000 रां सिख'ना लांदों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला, बास्रिराम दैमारि मुंनि सासे लाइमोननिफ्राय 7:30 रिंगायाव 3 नं. आमजलि केनेलआव सानै दुथां सुबुङा मटर बाइकजों फैनानै 1,50,000 रांखौ सिख'ना लाना खारदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। जोंनि आबहावाखौ मोजाङै लाखिनो थाखाय बनसुआ गावसिनि बिफां गायनाय मावथांखि मिशन प्लान्टिं 9,30,000 मावथांखिखौ जाफुंसारहोनायाव 50 रां अनसुंथाइ हरनो साफ्रोमबो रायजो-राजाफोरखौ खावलायदों बनसुनि बोसोनगिरि मनन्जय दैमारिया। गोबां आबहावा मोजां मोनग्रा रायजो-राजाफोरजों लोगोसे बर' हारिनि फरायसाफोरा बिटिसिनि हाग्रा बिफानखौ रैखाथि होनो थाखाय कक्राझार जिल्लानि हलथुगावनि सिङाव थानाय सिखोना जोहोलाव हादोरारि हाग्रामा हाग्रा ओनसोलाव बे बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ जागायदों। बेनिखायनो जों बयबो रायजो-राजाफोरा मदद होनो हायो इयुननि जाहाथे जोंनि फैगौ जेनेरेसनआ थांना थानो हायो। बेनि थाखाय बनसुनि दैदेनगिरिफोरा बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिटिसिआव आयेन बेरेखा हाथियार बोखांदों। कक्राझारनि गसाइगावआव हाथियारजों लोगोसे सानै सुबुंखौ खारदों। जितेन हांसदा आरो मर्टिन हेम्पटनखौ गंसे पिस्तल, थरथाम गोथां गुलि, गंसे गुलि मेगजिन, गंनै मबाइल फन आरो गंसे स्प्लेन्डार बाइकजों लोगोसे हमना मोननाय जादों। अडिशायाव सोमजिदों मोनसे सोमोनांथाव जाथाय। अडिशायाव थानाय जितु मनि मुंनि सासे बोराइ सुबुङा गावनि थैनानै थांनाय बिनानावनि गोथै सह'खौ बुरखांना लाना फैनानै बेंकसिम लाना थांदों। जाहोना जाबाय 19,000 रांनि थाखाय जाय गावनि बिनानावनि एकाउन्टआव दंमोन। जाय बिनानावआ मास मोननै सिगां थैनानै थांबायमोन। गावनि दुखुनि समाव बिनानावनि एकाउन्टनि रांखौ लाना माबा मोनसे खालामगोन होनना सानदोंमोन। जाय गावनि दुखुनि समाव बाहायनो सानदोंमोन। जेब्ला बियो रांखौ बख'नो अडिशा ग्राम बेंकआव थाङो, बेनि मावग्राफोरा बिनानावनि थैनानै थांनाय सार्टिफिकेट आरो माखासे लेखा बिलाइफोरखौ बिदोंमोन। नाथाय जितु मनिआ गावनि गोरिब आरो लेखा रोङैनि जाहोनाव लेखा बिलाइफोरखौ गथायना होनो हायाखैमोन। जायनि थाखाय बिदाया मोनसे गिदिर थांखि लाना प्रुफ देखायनो थाखाय बिनानाव थैनाय गोथैसालियाव थांना गावनि बिनानावनि गोथै सह'खौ बुरखांनानै 3 किल'मिटार आथिंजों थाबायना बेंकसिम थाङो आरो बेंकनि दरखंआव जिरायना बेंकनिफ्राय फैसाखौ हरनो थाखाय धर्ना होयो। बेखौ नुनानै साखाथिनि सुबुंफोरा सोमोनांजोबो। बे जाथायखौ खोनाना साखाथिनि पुलिसआ जितु मनिखौ मोजाङै बुजायना गोथै सह'खौ फबफिननायनि राहा लामा लायो। जों उननि समावसो मिथिसिगोन दि जितु मनिआ बै 19,000 रांखौ मोनगोन ना मोना। रायजोफोर दिनैनि भिडिअ' एसेनोसै। जाय गोदान साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना होदो।